खौरां बिजोंनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ आङो बे समाव क्लियार खालामनानै होनो थाखाय दिनै नोंथांमोनखौ लेंहरनाय जादों। बे बाथ्रायानो जाहैबाय बावैसो साननि सिगां भातारमारि गामिनि माखासे सुबुंफोर आरो मोननैसो आफादा बिथांमोना हा दखल खालामनानै लादों सरकारा होननानै बिथांमोना मोनसे बाथ्रा बानसावबाय थादों। बे बेलायाव बिथांमोना बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोना थगायगासिनो दङ होननानै बिथांमोना खौरां बिजोङाव बुंदों। बेखौ जोङो नोजोर गोग्लैदों। दा बेनिखायनो माखासे बाथ्राखौ जोङो दिनै रायजो राजाफोरनो क्लियार होनो थाखाय बे समाव जोङो गभर्नमेन्टनि जे बाथ्राखौ लानानै बिथांमोना बुंदोंमोन जे बेवहाय नो अबजेक्सन हरदों, नटिसआनो दङ होननानै बिथांमोना बेबायदि देखायदों। आरो बेनि थाखाय साधारन रायजो राजाफ्रा आरो माखासे हा बिगोमाफ्रा बिथांमोना गोरोन्थि सानदों। बिथांमोनखौ माने माखासे आफादफ्रा बिथांमोनखौ जर जबस्ति बिथांमोनखौ बाथ्रा बुंहोदों। बिथांमोनखौ बुंनाय जादों जे गाबोननो फाउन्डेसन खालामसिगोन होननानै। थ' बे बेलायाव बिथांमोननि भातारमारि गामिनिफ्राय माखासे सुबुंफोर बिथांमोना आंनो फोरमायहरदोंमोन जे सार्केल अफिसारा नायदों, गाबोननो फाउन्डेसन जासिगोन सार्किट हाउस होननानै बिथांमोना खौरां हरदों। लोगो लोगो आं बुंदों बेबायदि जेबो हाबाफारि गैया। जुदि सार्किट हाउस बेवहाय माने जुदि फाउन्डेसन जायोबा लकेल एमएलए हिसाबै आंबो मिथिगौमोन। थ' बेबायदि जेबो गैया। थ' बे ओनसोला खास हा माखासेया जों मिथिगौ। मानोना साखाथियावनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि गोबां बुरजा हा दङ। आगोलाव एलटमेन्ट मोननायमोन आरो बे एलटमेन्ट टाइमा जोब्बायमोन। दा गोदानै आं एमएलए जाखांनायनि उनाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि हाखौबो गोदानै आंसो एलटमेन्ट खालामना होफिनदों। 100निबो बारा हा बेयाव दङ। थ' आं मिथिगौ बे ओनसोलाव माखासे खास हा दङ। दा बिनिखायनो गभर्नमेन्टनि जुदि माबा मोनसे फसंथान जुदि फैयोब्ला बेखौ बाहा फसंनाय जागोन बेखौ सिगां गभर्नमेन्टआ बहाबा खास हा दङ नामा बेखौ नायग्रोनाय जायो। आरो खास हाब्लाबो बहाबा जुदि न' दङब्ला मानसि थाबायब्ला आवग्रिनानै लाबायब्ला अब्ला बे खास हाफ्रावबो बेबायदि गभर्नमेन्टनि फसंथानफोरखौ फसंनो हाया। थिग बेबायदिनो क'क्राझारावबो जिहेथु गोदानै सार्किट हाउस लुफुंजासिगोन, सारा आसामाव आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों जे सार्किट हाउस गोदानै लुनाय जागोन, इन्टिग्रेटेड डिसि अफिस जागोन, गोदानै जेलखौ लुफुंनाय जागोन, जेल सिङावनो माने गेलेनायनि थाखाय खाबु मोननांगौ, जेल सिङावनो हस्पिटाल थागोन। दा बेबायदि गुवार हा नांगौ। बेबायदिनि थाखाय सारा आसामाव आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बिदिनो फोसावदों। थिग बे लेखायैनो जोंनि क'क्राझारावबो दिनै गोदानै सार्किट हाउस लुनाय जागोन, गोदानै इन्टिग्रेटेड डिसि अफिस लुनाय जागोन, गोदानै जेलखौ बानायनाय जागोन। दा बे बाथ्राफोरखौ रायलायबाय थानाय जादों। दा बे बेलायाव बिथांमोना जेखौ बुंदों नै माने दङ होननानै, बे जाहैबाय थांनाय 2021 मायथाइनि 3 सेप्तेम्बर बावहाय बुंनाय जादों जे बिटिसिनि सेक्रेटारि एन.सि. बसुमतारी बिथाङा सार्केल अफिसार क'क्राझारनो हरदों, इसिबां दाग नाम्बार बे होननानै बिथाङा मोनसे अर्डार हरदों। नंगौ, बे बाथ्राया सैथो। नाथाय जों बयबो मिथिगौ 6 सिडुलाव जोंनि काउन्सिलाव लेन्डआ मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट आरो बिनिखायनो बावहाय जोंहा SDLAC मोनसे कमिटि दङ, साब डिभिजन लेभेल लेन्ड एडभाइजारि कमिटि दङ। बे कमिटिनि पास नङाबा रावबो हाखौ होनो हाया। थ' बिनिखायनो बिथाङा आरोबाव फिन लिरफिननो गोनां जादों। 1 नभेम्बर 2021 मायथाइनि 1 नभेम्बराव बिथाङा आरोबाव मोनसे अर्डार दिहुननो गोनां जादों। बावहाय बुंदों जे साबजेक्ट टु एप्रुभेल अफ SDLAC क'क्राझारनि साब डिभिजन लेभेलाव थानाय लेन्ड एडभाइजारि कमिटिनि एप्रुभेल नांगौ होननानै बिथाङा मोनसे अर्डार दिहुनफिननो गोनां जादों। आरो बे बाथ्राखौनो लानानै जेब्ला सार्केल अफिसारा SDLACनि गिबि मिटिं, बे मिटिङा 8/11/2021 आव जेब्ला जायो, नभेम्बरनि 8 थारिखआव 1 नभेम्बराव बिथाङा बुंदों जे SDLACनि एप्रुभ नांगौ।
अफिसारा SDLSC नि गिबि मिटिंआव लाबोदों। बे जाबाय 8 तारिख नभेम्बर आरो बे 8 तारिख नभेम्बराव लाबोनायाव क'क्राझार जोंनि जे SDLSC दङ साब डिभिजन लेभेलनि जे लेन्ड एडभाइजारि कमिटि दङ बे कमिटिया बेहाय एप्रुभ होआखै। मानो होनो जों जेब्लानिफ्राय मिथियो अब्लानिफ्रायनो आंबो बुंदों जे बेबायदि बाहाय होनाय जानाय नङा। भातारमारिखौ आं मिथिगौ, आंनि गोबां खोथा बाहाय बुंनाय जादों। आंनि आइया भातारमारि गामिनि, थ' गतिके आंबो मिथिगौ जोंनि बाहाय जाथि खुरमानिबो हा हु दङ। आंनि नामखौ बिथांमोना बार बार लादों। थ' बेनिखायनो आं बुंदों जाया नालाय जाया, बावहाय आरोबाव बेबायदि थांलायलायनानै सावरायहैनांगौ बिदिबो आं सानाखै। मानोना बिसिनि गामिनि माखासे जायफ्रा आंनो सानै साथाम फन खालामहरदों गावबुराबो दङ, बिथांमोननो आं रोखायै बुंदों जाया, जेब्लासिम आं थागोन बे जानाय नङा होननानै आं स्पष्ट बुंदों। मानोना लेन्ड एडभाइजारि बर्ड जे कमिटि दङ बावहायनो बेखौ जों बादा होनानै जों दोनखादों, बे खुनु दिन जाया। खोथाया जाहैबाय जाय बिथांमोना मेडियायाव फैना बुंदों बिथांमोना गिनाया स्वाभाबिक। मानो गिया जानो, गावनि हा जुदि थांजायोबा, जिबौजों जुदि खनसे सौजायोब्ला खानस्रिखौनो जिबौ होननानै बागदावो। थ' थिग बेबायदिनो गौरां सेराव थानाय जि कालचारेल कमप्लेक्स, बे कालचारेल कमप्लेक्सआव गोबां मानसिफोरा हा थांजादों। बिथांमोना नांगौ बायदि कम्पेनसेसन थांनाय BPF सरकारनिफ्राय मोनाखै। साख्रि बाख्रि होनाय जागोन होननानैबो बुंदोंमोननो, खिन्थु साख्रि बाख्रिबो मोनाखै। थ' बेबायदिखायनो थांनाय सरकारा खालामलांनायखाय एबारनि सरकाराबो खालामगोन नामा होननानै बिथांमोननाव गिनाय फैनाया बेयो स्वाभाबिक बाथ्रा। गिखागोन, जिहेथु इसिबां बुरजा हा बिथांमोना आवग्रिनानै लाजाबायब्ला एबारबो लानो नागिरदोंनो दानि गोदान गभर्नमेन्टआबो होननायाव बिथांमोननि गिनाया स्वाभाबिक। नाथाय थांनाय सरकारा खालामलांनाय बायदि UPPLनि जे सरकार, बे सरकारा बेबायदि हाबा हुखा खालामनाय नङा। बयबो मिथिगौ बिसोरनि गामिनि लुबैनाय बायदि, बिसिनि न'खरनि मानसिफोर लुबैनाय बायदिबो जायाखै। बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ, आंबो मिथिगौ। थ' दिनै बैबायदि माखासे दैदेनगिरिफ्रानो बिथांमोनजों बेगाव थाफानानै नोंसिनि हाखौ सेनो नागिरदों गभर्नमेन्टआ, गाबोननो फाउन्डेसन खालामफैनो नागिरदों, बेबायदि थुनजलायनानै बिथांमोनखौ बाथ्रा बुंहोनायखौ जों नुनो मोन्दों। थ' दिनै आं नोंथांमोननि मेडियानि खाथियाव जोंनि 8 नभेम्बर 2021नि फार्स्ट जे मिटिं SDLSC कमिटिनि, बे मिटिंनि जे रिजलिउसन जे माइनुट्स बेखौ नोंथांमोननो देखायबाय। बावहाय जे हानि बाथ्रा दङ बेहाय एप्रुभ होनाय जायाखै। दस्रा हाखौ एप्रुभ खालामदों, खिन्थु बेखौ खालामाखै। आरो सिगांनि जे NC बसुमतारिया हरनाय जि लाइजाम, जि अर्डार हरदोंमोन, बिनि एसे उनावनो आरो फिन बिथाङा मोनसे सार्केल अफिसारनो बिथाङा हरफिननो गोनां जादों जे साबजेक्ट टु एप्रुभेल अफ SDLSC क'क्राझार। थ' बिनिफ्राय रोखा जायो जे BTCनि सासे अफिसारा खास हायाव सार्केल अफिसार जाजायो, सार्किट हाउस जाजायो, खास हायाव इन्टिग्रेटेड DC अफिस जाजायो होननानै बुंदोंब्लाबो SDLSCनि बिथाङा एप्रुभ लानो थिनदों आरो SDLSCआ दासिम बेखौ एप्रुभ होआखै आरो होनायनिबो बाथ्रा गैया। थ' बेनिखायनो भातारमारिनि गासैबो रायजो राजा आरो हा बिगोमाफोरनिसिम दिनै फिन खनसे आं रोखा खालामदों जे बेबायदि नोंथांमोननि हाखौ सेनानै बावहाय सार्किट हाउस, DC अफिस माबा माबि बानायनो थाखाय जोंनि गभर्नमेन्टआ, आं एसे MLA क'क्राझारनि MLA हिसाबै जोंनाव साननाय गैया, बेबायदि खुनु जों थाखोमानाय थांखिबो गैया। जोंनि गभर्नमेन्टआ रायजो राजाफोरनिनो मोनसे गभर्नमेन्ट, रायजो राजानि मोजांनि थाखाय जोंनि गभर्नमेन्टआ खामानि मावलांगोन। दिनै आं बेखौबो आरो खावलायबावनो लुबैदों जे दिनै BTR गोरोबथानि बायदियै गोबां जोंहा माखासे फसंथानफोर जों मोनगोन। मानोना दान मोननैसोनि सिगाङाव आसामाव तामुलपुराव फैनानै नखर मन्थ्रि बिथाङा जे स्पेसियेल जे पेकेज, बे पेकेजखौ थाबैनो हरनाय जासिगोन होननानै बिथाङा फोसावलांदों। आरो बे लेखायैनो BTR एकर्डआव थानाय गोरोबथायाव थानाय बायदियै गोबां फसंथानफ्रा हाफ्रा थिग थाक जानायनि उनावनो बेफोर फसंथानफोरखौ फसंनाय जागोन। दा दिनै साननो गोनां बाथ्राया बेसो जे बैफोर फसंथानफोर फैयोब्ला क'क्राझारनि सार्किट हाउसखौ, इन्टिग्रेटेड DC अफिसखौ
क'क्राझारनि जेलखौ जों बबे जायगायाव जों लांनो? जोंनि दानि बिटिआर जे सरकार, बे सरकारा थांनाय GEC मिटिं, एग्जिकिउटिभ जे काउन्सिलनि मिटिं, बे काउन्सिलनि मिटिङाव थांखि लादों आंनि आथिखालनि जे न', बे न'आबो खास हायावनो लुजानाय आरो 2018 मायथाइनिफ्राय जोंनि खास हानि पाट्टाखौबो लायाखै। दा बेबायदि गोबां जायगायाव दङ। आंनि बालाजान तिनिआलि ओनसोलाव दङ, बड'लेण्ड इउनिभारसिटिनि खाथियाव दङ, हाल्दैबारि मोनसोरगाव होननायाव दङ, टेङापारा बाजै हटेलनि उन साइडआव दङ, साइन्स कलेजनि साखाथियाव दङ। बेबायदि गोबां ओनसोलाव दाबो माने खास हाफ्रा दाबो पाट्टा जायाखै। दा बिनिखायनो बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ जों सावरायबाय थादों आरो बेनि थाखायनो थांनाय जि EC मिटिं, बे EC मिटिङावबो थाबैनो हानि पाट्टा होनांगौ होननानै जोंनि सरकारा बेखौ थांखि लादों। दिनै आसाम सरकारा जिबायदि थांखि लादों, जों बेबायदि माखासेखौ लानो हाया। मानोना काउन्सिला गावहानो मोनसे निजा आयेन बेहा थाखायो आरो थानांगौ। बेबायदिनि थाखाय दिनै जोङो आसाम सरकारा माने अनलाइन हा हुनि पाट्टा दिनै खालामनो हायो, बिथांमोना बिनो हायो। थिग खिन्थु जोंनि काउन्सिलाव बेबायदि जाया। जोंनि काउन्सिला माखासे गोदान माने आयेनफोर सोदांनानै एसे गोरलै खालामनानै जाहाथे थागिबि आरो बर' ट्राइबेल मानसिफ्रा हा हुनि पाट्टा मोनो, बेफोर बाथ्राफोरखौ रायलायबाय थानाय जादों। दा बावैनो हा हुनि पाट्टा जायफोरा जोंनि बर' एबा ट्राइबेल मानसिफ्रा जुग जुग गोबाव बोसोरनिफ्रायनो बेवहाय थादोंमोन, बिथांमोनहा फोरमान दं, बे हा हुनि पाट्टाफोरखौ होनो थाखाय जोंनि सरकारा थांखि लादों।